जों TISF साइमन का जेहेतु स्टूडेंट फेडरेशन स्टूडेंट नबाई रिलेट नारगो आमन बागै गोबांमा रोंसोरोंनाय रक जोंनो साहरका जे बावनो स्कलारशिप दाव फानो मायाखो गोबांमा रोंसोरोंनाय रक बरक तो बाक्सा स्कलारशिप बायसे परिजि तंजाबाय फादा दङ आमन बागै जों साइमानै आसक दिन जों नायसिंका जोंनो डाइरेक्टर सार आगिबो कक रिखा जे प्रिभियास मान निबिसिं हाफ थांगानि नै आइफोन हाफलियान बागै जों दिनै डाइरेक्टर सार बाय मालायफैका ताबुक जों सालायमाननि उल अमन कक नहरका जे ते 2 सप्ताहनि बिसिङाव जतन स्कलारशिप मान थांबाय नै दाबु जतन प्रसेस चलि दङ आं बागैते 2 सप्ताह गायनो स्कलारशिप जे माय दङ जतन मानबाय আমি কি স্টেট सेंट्रल नि हयते सकपायगा सेंट्रल नि हय दाबु स्टेट नि एप्रुवल नांनाय प्रोसेसिंग चलि दङ सिग्नेचर रक किजा बाकी दङ बंनि ऑफिशियल वर्क पेपर वर्क किजा बाकी दङ आम बायखनो ते नेक्स्ट वीक नि बिसिं इलेक्शन बसिना चलि दङ तिनि रिजल्ट दङमनि आमन बागै किजा डिलेंखा एका तो सप्ताहन हाबथानाय हिनसामनि किजा डिलें मान बागै नेक्स्ट वीक नि बिसिङाव जतन स्कलारशिप मान बानाय जे